জনজাতিকরণ আপনার লাগে না না লাগে, আপনি তো রাজবংশী হয়। সকলো জাতি জনগোষ্ঠীৰ নাম উল্লেখ কৰি আপুনি চান্তালৰ ক্ষেত্ৰত আপুনি ক'বলৈ কিয় আপুনি টান পায়? गैला गासै कमप्लिट मावजोबदों बिथांनि डेपुटिसिप मोननाय समाव जों जेबो बिथांनि डेभेलपखौ जोंबो नुवाखै जेबो गैया मा मावदों। खुलुमबाय रायजोफोर, आरोबाव खिथांखि ब्लग इउटुब चेनेलनिफ्राय दिनैनि फुंबिलिनि गोजोननाय बावहरनाय जाबाय। सियर रायजोफोर, दिनै आं नोंसोरजों गोनांथार बाथ्राफोरखौहाय सावरायगोन। जों दिनैनि समावहाय गिबिसिनथारावनो नैबे UPPL नि CM प्रमद बर' सारखौहाय आङो कंग्रेचुलेसन जासिग्रोगोन। नैथियाव आङो डक्टर सांग्रां ब्रह्म बिथांनि सायावहाय फंनैसो बाथ्रा बुंगोन। थामथियाव आङो नैबे चिरां सिमानि बेयावहाय बिथांमोना रायजो राजाया खाम्फा बरगयारिखौ मा बुंदों बेनि सायाव नोंथांमोना ससे भिडिअ खोनासं। जोबनायाव रायजो राजा नोंथांमोन रिहन दैमारि सारनि अबस्थाया मा जानो थांगासिनो दङ बेनि सायावबो जोङो सावरायगोन। लोगोसे जोङो माखासे नन बर' यानिकि हारसा हुरसाफोरनि जे थगाय जानाय बेनि बेलायावबो जोङो माखासे बाथ्राखौ सावरायलायगोन। बे समाव रायजो राजा नोंथांमोना नैबे सावगारिखौ नायनानै लादो। आंनिफ्राय रोजा कंग्रेचुलेसन जासिहरनाय जाबाय UPPL पार्टीनि CM मानाव गेदेर प्रमद बर' सारनिसिम। बिथाङा गोबां खस्थ' खालामबोबाय। 34 बोसोर दावहा नांबोनायनि गेजेरजोंहाय बिथांमोना सोमावसारबोबाय। जोङो बयबो मिथिगौ NDFफोरजों लोगोसे आरो गोबां BLTफोरजों लोगोसे गासैजोंबो गोरोबलायनानै बिथाङा खामानि मावबोबाय। आरो फैयै 2020 मायथाइयावहाय बे UPPL नि CM प्रमद बर' सारानो बर' रायजो राजाफोरखौहाय 5 बोसोरसिम गोजोनखौ खालामनानै होबोबाय। नाथाय बेसेखिनिखौबो जोंनि बर' रायजो राजाफोरा UPPL नि CM प्रमद बर' सारनि सायावहाय गाज्रि नोजोर होनाय जोङो नुनो मोनदों रायजोफोर। दा जेबो नङा रायजो राजा नोंथांमोन, प्रमद बर' सारा दिनैहाय बिना कन्टेस्ट रावजोंबो जुजिनाङा लासे दिनै डाइरेक्ट सार्टिफिकेट मैया मोननायखौ जोङो नुनो मोनबाय। बेफोरसो खाफाल रायजोफोर। इसोरा प्रमद बर'जोंहाय लोगोसे दं। बिथांनि साननाय हनायखौ थारैनो जाफुंहोगोन बेखौहाय आङो आसा खालामदों। आसा खालामो प्रमद बर' सारा जोंनि बर' हारिनि गांनाय उखैनायनि सायावहाय रायजो सभानिफ्राय बिख'नानै लाबोगोन होननानैहाय। स' दानिया फैदो रायजोफोर, सांग्रां ब्रह्मनि भिडिअखौ ससे खोनासंदो नोंथांमोना। मोननाया खोब मोजां जादों। नाथाय UPPL हान्जानिफ्राय जेरैबायदि जोङो नुदों गाव थाङाबालानो गुबुन गोरों साफा सानै दङमोन। राजु नार्जारि बिथांखौ जेनाखि जेनेरेल सेक्रेटारि BTC इलेक्सनावबो थगायबाय, MLA इलेक्सनावबो थगायबाय, MP आव लकसभा होगोन होननानै थगायबाय, रायजो सभायावबो खनसे थगायखांबाय आरो खनसेबाव रायजो सभानि चान्स फैबाय आरोबावबो थगायबावबाय। दा MLA जेराव जेनखागोन बे सिटआवसो बिथांखौ नाथ्रोदनानै दोनहरनो नागिरबाय। बियो जाहैबाय UPPL नि हाइ कामान्डनि जेनाखि गावनिल' साननाय बिनि मोनसे उदाहरन। गावनि MCLA जाखाबाय, गावनो नोङो MP जाहैबावनांगौनि मा मिनिं दं? बिथाङाथ' बाहाय अपोजिशननि जिनाखि रल बे अपोजिशननि रलखौ लानानै पाब्लिकनि खोथा बुंनांगौमोन। दा बे अपोजिशननि रलखौ लानो बानानै पाब्लिकनि खोथा बुंनो बानानै बिथाङा दिनै दिल्लीयाव खारनानै थाहैनो नागिरदों। सांग्रां ब्रह्म डक्टर बिमुं मोननाय सानफा मोनफा बाथ्रा सोलायलांगासिनो दङ बिथांनि रावा। दिनै जों बिथांनि खुगानि रावनिफ्रायनो खोनाबाय जे थांनाय 5 बोसोरावहाय बिथाङा गाद्दि मोनैनि थाखाय दुखु मोनदों आरो नैबे काउन्सिल इलेक्शनसिमहालागै बिथाङा गाव हारसिंनो बिथाङा इन्डिपेन्डेन्टबो गेलेदोंमोन। हयथ' बिथाङा जुजिदों। रिंकि ब्रह्मनि गारि लानांनायनि रागाजों दिनैहाय बिथाङा लाजिनानैहाय UPPL पार्टीखौहाय बखिनो हमदों रायजो राजा नोंथांमोन। हयथ' बिथाङा BPF पार्टीयाव हाबनानै MLA जानानै, MCLA जानानै, MP जानानै, CM जानानै माबा मोनसे प्लान पलिसि खालामदों ना रायजो राजा नोंथांमोन? दिनै बिथांखौहाय मानास सेरफां ओनसोलावहाय मानास LAC आवहाय बेखौहाय MLA फसंदों, केन्डिडेट गायसनदों। नोंथांमोना हयथ' नुदों। दा रायजो राजा नोंथांमोन, सांग्रां ब्रह्मआ बेसेबां गोथौनि बिलोनि ना बेखौहाय नोंथांमोना सायख'नानै ला। दिनै सांग्रां ब्रह्ममोन बायदि ख्लां गाद्दि लुबैनायनि थाखाय
दिनैहाय UPPL पार्टिया मा होनो दिनैनि समावहाय जेननांनायबो जोङो नुनो मोनदों। दा बिसोर बायदि नंखाय बाथ्रा बुंनाय दफानो मोनफा 1 मिनिटावनो 1 सेकेन्डावनो सोलायनाय माखासे सांग्रां ब्रह्मनि थगायनाय इसारा रायजो राजाफोरनि सिगाङावहाय बुंनानै होनाय बाथ्रा जोङो खोनानो मोनदों। अब्ला जों बिसोरनि सायाव मानो फोथायबावनो रायजोफोर नोंथांमोनाबो सिन्था खालामदो। बे समाव खोनासंदो ससे भिडिअ रायजो राजा नोंथांमोन 14 नं चिरां दुवारनि बेयावनि रायजो राजाफ्रा खाम्फा बरगयारी आरो BPF पार्टिनि सायावहाय मा बाथ्रा बुंदों नोंथांमोनाबो ससे खोनासं। दा थांबाय मोजां जाबाय बिथाङा BPF थांनानै मा मावहैनो हायो देशनि थाखाय बिटिआरनि रायजो राजानि थाखाय जनजातिनि थाखायहाय बे बिथां खाम्फा सानैसो खोथा सिबियो जों बिनि थांनायाव जोंहा जेबो एकदम खलबसेबो दुखुबो गैयाबो गिनायबो गैया जेबो गैया बर'फ्रा जोंनि थाखाय माने मोजां होनना जों सानदों आरो मा दा आं बेखौनो बुंनो सानबाय आं बिनिफ्राय बाराबो बुंनोबो सानाखै मानो होनब्ला जोंनि बिटिआरनि बर' रायजो राजाफ्रा गासै मिथिखागौ दा BPF थाना लाबा मा जागोन हा बेनिखायनो आङो बेखौ बुंनो सानबाय आरो जोंनि दादगारि जेसेबांनाखि जोंनि बर'निफ्राय लानानै नन बर'फोर एसेबां रायजो राजाफोर दङ दा BPF रावबो BPFनि सिङाव मोखां होआ थाङाबो बिथाङा गोदै बुंब्लाबो बिथाङा बबेबा मस्लासो मोनजागोन बिसोर मुथाखौ मस्ला बिथां जेरै दाना खुगानि समाव मस्ला मोनगोन बिसोर दा हाबना जुदि थाङोब्ला खुगानिसो मस्ला मोनगोन बिथांमोना जोंनि रायजोफ्रा हाबोब्ला दा दिनै हाग्रामा सारा मस्ला बिदोंमोन दा दिनैहाय मस्लाथ' पेकिं खालामगासिनो दङ जोंनि मानसिफ्रा हरनो थाखाय मोनैबायबो खोमा मोनैसिगोनबो दाना बर' रायजोआव हाबोब्लाबा जोंनि बे हाथिसार जाथि जनजातिनि गेजेर हाबोबा खुगानि मस्ला मोनगोन दाना दाखालि माने ओंख्रि मस्ला बिदि ओंख्रि मस्ला मोननो थांसिगोन बिसोरो दाना जोंनि पाब्लिक गेजेर हाबोबा खुगानिसो मस्ला मोननो थांगासिनो दङ। रायजोफोर आङो इसेबां गोलाव होआखिसै भिडिअखौहाय भिडिअआ गोलाव आंसो बुंगोन नालाय बेनिखायनो आङो बिथांमोननि भिडिअखौ ससे फोरमान होनो थाखाय दिन्थिनाय जाबाय। नंगौ चिरां जिल्ला 14 दुवारनि रायजो राजाफ्रा दिनै जेरैबायदि सानदों मोनफ्रोमबो बिटिआरनि रायजो राजाफ्रा दिनैनि समावहाय BPF पार्टिखौहाय फेजेननाया गोनांथारसै रायजोफोर BPF पार्टिखौहाय जोङो अराय समनि थाखाय फोजोबस्रांनाया गोनांसै मानोना BPF पार्टिनि CM मिस्टार महिलारी साहाबा 2005 मायथाइनिफ्राय हारसा हुसाफोरनो हा होनायनिबो खोथा बेखेवदों नाथाय बे बेसेबां सैथो हयथ' बियो गुबुन गुबुन हारिफोरनि थाखाय थगायनाय बाथ्रा जानो हागौ। मैं এতিয়া কবলৈ যাও আপনি এইটো ভিডিও দেখিছে হয় না নাই অলপ শুনি লো কি কৈছে। সঁচাকে সাঁওতাল জনগোষ্ঠীর প্রতি BPF সরকার কোনো ইচ্ছা নাই আর সাঁওতাল জনগোষ্ঠীক একেবারে তাত নিক্ষেপ করার কারণে যে ষড়যন্ত্র পলিসি তৈয়ার করেছে আমি ধিক্কার জানাইছো। সঁচাকৈ BPF CM মিস্টার মহিলাৰী সাহা আপনার ঠগাইছে আকৌ ঠগাব। এই কিবা বিধানসভা ইলেকশনের আগত যদি আপনার মাটির পাতা নাপায় তেতিয়াহ'লে আপনি ভাবি ল আপনার আকৌ ঠগা খাইছে বলে না। যিমান আপনি ভোট দিব হাগ্ৰামা মহিলাৰে ইমান আমার জাতির মাজত আন্দোলন হয় থাকি যাব এইটো আপনি ভাবি চাব লাগে হয় না নাই। बेखायनो आं सान्दों रायजो राजाफ्राबो सिन्था खालाम 2005 मायथाइनिफ्राय माब्रै BTCआव हा होनायनि खोथा बुंदों रायजोफोर बेसेबां सैथो बे बाथ्राया। रायजो सभा देशआवनो 1971 खौ सायख'नानैहाय दिनैहाय हा होनायनि बाथ्रा लाबोदों आरो हाखौहाय होदों नाथाय BPFनि CM बर' हारिनि थाखाय बर'फोरनि जायगायावहाय इलिगेल हाबसनग्राफोरनि थाखाय 2005 मायथाइनिफ्राय माब्रै हा होनो नागिरखो। अब्लाबोथ' बे 2005 मायथाइनिफ्राय हा होयोब्लाथ' गासैबो बांलादेशि गासैबो जातिफ्रा जोंनि बर'नि गेजेरावहाय थानानै जोंखौहाय गाग्लिगोन। नाय नोंथांमोना नंखाय नंदोंब्ला रायजो राजा नोंथांमोन थिग बेबायदिनो प्रमेला रानी आबैयाबो बिसोरखौनो जायगा होदों मुनमुन ब्रह्ममोनब्लाबो आरो बे मा होनना बुङो सेवाली मेडाम बेबो बै दखना गोमो गानग्राफोरखौनो जायगा होगोन। नोंथांमोना नंखाय नंदों नामा नायलांबाय था नोंथांमोना। बे समाव जों सावरायगोन रिहन दैमारी सारनि थाखाय जेंनाया फैगासिनो दङ।
BPFनि CMआ खाम्फा बरगयारिखौ डिपुटि चिफ बानायफिनगोन होननानै लांनायनि जाहोना मा रायजो राजा नोंथांमोन? दिनै रिहन दैमारि सारा अदालगुरियावहाय बियो डिपुटि चिफ, अदालगुरि जिल्लायाव डिपुटि चिफ जानानै दङ रिहन दैमारि सारा। नाथाय रिहन दैमारि सारखौ एरख'नानै खाम्फा बरगयारिखौहाय गायसननायनि बाथ्रा जोङो ओंखारदों दिनैनि समावहाय जों खोनानो मोनदों ससियेल मिडियायाव रायजोफोर। खाम्फा बरगयारिया डिपुटि चिफ जाफिननो थाखाय थांदों। अब्ला मा अदालगुरिनि रायजो राजा नोंथांमोनाबो सिन्था खालामदो दानिया सासे डिपुटि चिफ थाखानानै आरोबाव बिनि जायगायावहाय बेखौ एरख'नानैहाय गुबुनखौ डिपुटि चिफ बानायनो नागिरदोंब्ला अब्ला अदालगुरि जिल्लाखौहाय BPFनि CMआ मोजाङै नोजोर होदों खोमा हा? अदालगुरि जिल्लायावहाय मिनि सेक्रेटारियेट बानायनो नागिरदों, खोनानो मोनदों दासिमबो अन्थाइ थाइसेबो गोग्लैयाखै। नोंसोरखौ लफाय लफाय BPF पार्टिया दोनगासिनो दङ मिथिबायना? आरो जे अदालगुरि जिल्लानि जे अदालगुरि टाउनावहाय रेल गेटनि ओरै फ्लाइअभार माने बारस'ग्रा फ्लाइअभार बानायनो नागिरदों, बेखौ BPFनि होननानै नोंथांमोना रंजादों। नाथाय नङा, बियो पुरा क्लियारलि बेयावहाय UPPL पार्टिनिखा। BPF पार्टिया जेबो बेयावहाय कन्ट्रभार्सि गैया रायजोफोर मिथिबाय दा? जेबो BPF पार्टिनि थाखाय बेयावहाय आखाइ गैया। माबोरै बुंनो हायो एसेबां लाजिसिंसिं। दिनै मोनफ्रोमबो अन्थाइ खाम्फाखौ गायसनदों बिसोरो, नाथाय मोनसे खामानि जायाखै दासिमबो। नोंथांमोना नायलांबाय था BPF मा मावो। अब्ला रायजो राजा नोंथांमोन, आंनि भिडिअ'आबो बेसेखिनियानोमोन। नोंथांमोननि थाखाय गोरोन्थि जाबायब्ला आंखौहाय निमाहा होब्लानो जाबाय। गोजोन्थों जायफ्रा आंनि भिडिअ'खौ जोबजासे नायबाय। बर' हारि जै जाथों, जै बर' हारिनि।